लोगोफोर आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों आरो भिडिअ मोनसे लाना फैलायबाय। नोंथांमोन आंनि बुंनो गोनाङा बेनोमोन जे भिडिअखौ आङो अराय सम सानफ्रामबो होनो सानो, नाथाय होनोनो जाया आंहा। मानि थाखाय? नेट गैया। दाखालि अखा साननै जाबाय, कारेन्ट गैया, प्रब्लेम जाबाय थादों नोंथांमोन। गोबां जाहोन बर'फोरनि गोबां बायदि बायदि जानानै थांबाय, नाथाय होनो सानब्लाबो गोसोआल' गुद गुद, नाथाय नेटनि थाखाय जाया। दा मोनसे बाथ्राया बेनो आरो नोंथांमोननि गेजेराव बुंनो सानो, गोबां इउटुबारानो बा निउसारफ्रानो बे अखा बांखानि थाखाय गोबां भिडिअ बानायनानै इउटुबाव गावबा गाव आगारदों बा ससियेल मिडिया बा निउसफ्राव आगारदों। नाथाय होमब्लाबो सोर मा सल्भ खालामना होनो हादों? सोरनिबा गाबनाय, सोरनिबा सारअन्थाइ गावनानै थैनाय, सोरनिबा अबानो क'क्राझार दैबानानो, अबेबा उदालगुरियाव दैबानानो, अबेबा ढेकियाजुलि तेजपुराव दैबानानो। नाथाय जों सोरखौ रागा जोंखो, सोरखौ बोराबखो, आरो सोरनि सायाव जों रागा जोंदों, सोरखौ जों आरो हास्थायदों? दा बेखौसो आं बुंना लाना फैदों। दा आं बुंनो सानो नोंथांमोननि गेजेराव गोबां जाथाय जाबोला, माबा मोनसे प्रब्लेम जाबोला जों खालि सरखारखौल' हास्थायो, बा जायनो दा आसाम सरकारानो जा, बा प्रमदा बिटिसि बा बिटिआरनि सिफआनो जा, दिनै जों बिसोरखौल' नांजायो। मानि थाखाय? दिनै बिसोरनो जोंनो सुबिदा खालामना होनो हायाखै। दा बेनि बिखयनो आं बुंनोसै। दा आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे आं जाबाबो जायाबाबो जेखौ आं सानो नोंगौखौनो बुंनो गोसो जायो, आरो जेखौ आं बुजिनानै मोनदों दा बेखौनो आं फोरमायनो सानदों। नाथाय नोंथांमोना आंखौ जाबाबो जायाबाबो आंनि बुंनाय रावखौ एसेबां खोनासंगोन आरो बुजिना लागोन, आं बेखौ सानदों। आंनि बे मोनसे इडुकेसन टाइपै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। बेयाव आंनि हास्थायनाय बायदि आं जागोनखौ सानाखै। होमब्लाबो आं सानो जे जेसेबांनाखि समनिफ्रायनो बिटिसि समनिफ्रायनो, बिटिआर समनिफ्रायनो दा नै जेसेबांनाखि दा जोंनि बर'नि समयसा प्रब्लेमा दासिमबो सोलिबोगासिनो, गोदोनिफ्रायनो जाबोनाय, दानिल' नङा। बेफोरबायदि जाहाथे जोंनि बर'नि सायाव जों दा ससियेल मिडियानि एबा फेसबुकनि दारै, निउसनि दारै, इउटुबनि दारै जों गोबां जोंनि बर'नि जाफ्लेबाय थानाय जाथायफोरखौ जों नुबाय थायो आरो मिथिबायबो थायो। न'आव थानानै मबाइलबो लाबानो जोङो जोंनि बर'नि समयसाया माबे लामाजों थांदों, माबे लामाजों थाङाखै जों मिथि मोनबाय थायो। दा जों बेफोरखौ जों एगजामपोल सानना लादो। आं मोनसे आरो गोसोखांथिदों। इसोरा दङनो सोरगोआव, गाहायाव दङ मानसिया, खिन्थु मानसिया मा जादों इसोरा नुहुरगासिनो दं। थिग बेबायदिनो जोंबो न'आव थानानै मबाइलाव नायदों, गासिखौबो जोङो माने नुगासिनो दङ। मोनसे पिक्सार बादि, फिल्म बादिसो नुगासिनो दं। नाथाय जाथायखौ जोङो जाफ्लेबाय थानाय नुदों, बैयाव दाबसे बैयाव दाबसे बायदि रोखोम। जोंनि बर'नि समयसायाव माबा अबेबा जायगायावनो दैमायाव दै गैयानो, अबेबा जायगायाव माबा दै लोंनोनो गैयानो, सोरनिबा न'आनो सरखारनि न' मोनाखैनो, सोरनिबाबा जानो गैयै न'खरनो, सोरबा लेखा फरायनाय न'खरनो, सोरबा फरायनो थाखा फैसा गैया, बायदि बायदि जोङो मिथि मोनो। नाथाय बेफोरखौ सल्भ खालामनो थाखाय सोर दं? सरखार दं। दा बेनो मोनसे बाथ्राया। आरो बुंबावगोन आं सरखारनि बिखयबो बुंगोन। आरो दा आं मोनसे बेलायाव बुंनो सानबावदों। जोंनि जेसेबांनाखिनो आङो बाजानाय मोनाखै, बेयाव आङो साबजानायसो मोनदों आरो मोजांसो मोनदों। मानि थाखाय होनबा आं बुंनो सानदों, जिखिनि दा नैबे दै बानायानो जा, सोरबा बेमार जायोब्ला, सोरबा मानसि गोमायोबा, माबा मोनसे एकदम गिदिर गिदिर बर'नि सायाव खैफोद जायोबा जोंनि बर'फ्रा अनसायनो गोरोंथार। बा ससियेल मिडियानि दारै एकाउन्ट नम्बर होनानै डनेसन बिनाय मानाय बेफोरबायदियाव मदद होयो जोंनि बर'फ्रा। बहुद मोजां। दा नै जेनेखा दा नै डनेसनाथ' सानसेल'सो होगोन जोंनि पाब्लिकआ, अराय समथ' हरबाय थानो हाया। हरखाबै जानाय जाथायफोरखौ जोंनि बेसेबांनाखि बर' सुबुं, जोंनि अनफावरि बर' सुबुंफ्रा जोंनो माने जाथाय जाग्राफोरनो मददखौ होयो। खेनबेसे होगोन? खेमसेनि बारा होआ। मोनसे गामिया मोनसे दरसे गामिनो मददखौ होबाय, आरो बे हरबावगोन नामा? हरला। सोरबा सासे इउटुबारा माबा मोनसे डनेसन खांनानै खेमसे हैबाय, आरो खांबावनानै बे हैनो हाबावगोन नामा? हैनो हाला। खेमसेल' हायो। जेनेबा हरखाबनो माने प्रब्लेम जानायाव बेबायदि सुबिदा होयो जोंनि पाब्लिकआ, नाथाय उनाव सरकारा नायनो गोनांखौ नायालाबानो थायो। दिनै पाब्लिकआनो नायखायोलै, डनेसन होखायोलै, बेफोरबायदि साननानै सरकारा माखासे दोरना थानायखौ जोङो मोनगासिनो। ससियेल मिडियानि दारै फेसबुकाव नाय, इउटुबाव नाय, आरो निउसाव नाय। जों बांसिन जाथाय होनायखौल' निउसफ्राव नुयो। जों सरकारनि मोजां खामानि मावनायखौ जों मानो बांसिन नुनो मोना? बेबादिल' बांसिन जोङो जाथायखौल' जों बांसिन नुनो मोनो, सरकारनि मोजां खामानि मावनायखौ जों बांसिन ससियेल मिडियाआव नुनो मोना। जाथायाथ' जोबनाय गैया, नाथाय सल्भ खालामनो गोनाङानो गैया। सल्भ खालामनायनिखौ नुफिनानो। बेफोरबायदि जों बांसिन नुगासिनो दं। दा खोथाया बुंबा गोबां बांलाङो, नाथाय मोनसे बाथ्राया बेनो, सरकारा बेनो जि जोंनि बर' समाजनि थाखाय जाय सासे बिफा जानानै गसंदों, बर'नि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय आगान सुरदों, दिनै थाखा फैसाखौ हानहरा लाबा, राजनितिखौ हानहरा लाबा, गावनि दाव दाव गोसोजों जेरै इसोरा बुंदों
जा इसोरा रावखौबो बासियाखै बयनोबो जोनोम होदों बयखौबो मोजाङै संसार जानो थाखाय बे बुहुमाव हरदों नाथाय रावखौबो एना एनि जालायनो थाखाय थिनहराखै नाथाय जोंनि बे सरकाराबो बेबादिनो जानांगौ सासे इसोर बादि जानांगौ जायनि खैफोदाव सहाय होनो थाखाय मदद होनो थाखाय दिनै साननो गोनाङा गोबां एगजामपोल दा मोनसे बाथ्रा लाना बुंनोसै आंबो दुखु मोननाङा एगजामपोल दा नै दैया जेनेबा क'क्राझाराव बांसिन दैबाना जाबाय तेजपुरावबो दैबाना जाबाय उदालगुरियावबो दैबाना जाबाय आसलथे बे दै नालायाव बेसादनिफ्राय फैदों बेखौ साननो गोनाङा सोरनाव दं सरकारनावसो दं बेफोर गिदिर गिदिर खामानि मावनोसो बर'नि हादोर आरो थासारिखौ मोजां खालामनोसो सरकार ना बेफोरखौ सिगाङावनो सानग्रोनांगौ जाबोबाय थानाय बेफोर दैबानाफ्राबो दानिल' नङा बेफोरखौ आइटेम दानानै माबेजों मा सुबिदा खालामबा जायगाया मोजां जागोन होमबा बेनिफ्राय बर'नि फिसाफ्रा खहानिफ्राय बेसेबां बासायनो हागोन बैफोरखौसो चान्स लानानै मोजां खामानि मावनो आवगायनांगौ आं बेखौ आं सानो आंनिफ्राय आरोना आं नोंसोरखौ डाइरेक्टलि सोरखौबा माने जाय सरकार ना आं सरकारखौल' बुंदो दे नामखौ लाबावाखै आं खिन्थु आं डाइरेक्टल' बुंदों आं सासे हामायन' सुबुंसो नाथाय आं जि गोसोआव आं सिदा सानदों मोजां सानदों बे बाथ्राखौ बुंनोसै आं बे भिडिअनि दारै आं बुंनो लाना फैदों आंनि बुंनायफोरखौ होद माबादि लिरबाय मानसियानो नांगौ दा सान आं सासे आंबो ससियेल मिडियानि जानानै आं बर'नि थाखायसो आंबो साननानै बेफोरबायदिखौ मोजां जाजानो लुगैनासो आं खोथा बुङो आंनि सोरां लामा जेरै आं सोरांनि बाथ्रा बुंनो गोसो जायो सोरां लामा बड' इउटुबार जेरै आं सोरां लामाखौ आं दिन्थिनायनि आं रावखौसो बुङो सोरखौबा गोसोआव आघात जाहोनो थाखाय आं बुङाखै सोरखौबा दुखु मोनहोनो थाखाय आं बुङाखै मानो साब सिखोना जानांगौ बेखौसो आं लुगैनानै खोथाखौ बुङो आं हामायन' सुबुंसो आं बेखौनो आं बुङो नोंथांमोना गाज्रि मोनाजासे आं बे बाथ्राखौ आं बुंनाय जाबाय बुंनो आरो गोबां बाथ्रा दंबायमोन भिडिअबो लावलांबाय आरो आं भिडिअखौ गोबां 300थानि बारबाय साबस्क्राइबारा आरो आंना 12K.600 जानानै दं नाथाय भिउसआनो फैला इमप्रेसन डाउन क्लिक टु रेट डाउन गासै प्रब्लेम जाजोबना दङ नोंथांमोन मा खालामनो जेसेबांनाखि जोंनि बर' सुबुंफ्राबो आंखौ नुदों नुवाखै आरो आंना मबाइलनि केमेरायाबो मोजां नङा आरो आंखौबो मोजां नुवा होमब्लाबो नोंथांमोन आंखौ सापर्ट होगोन उनफ्राव आरो नोंथांमोननि मददजोंनो आं मोजां मबाइल लानो हानाय बायदि दा बेखिनियावनो नोंथांमोननिसिम बिदाय लाबाय जय बर' हारि